बाथ्रायाथ' बिनि नङा थारमाने जोंहा संगठननि बे मोनसे मेल जाबाय थायो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायो मण्डल लेभेलाव जायो सक्ति केन्द्रआव जायो दा जोङो जोंनि वार्कारफोरखौ जोङो मारैहाय स्ट्रं खालामनो हायो बे बेलायाव जोङो माबा डिस्ट्रिक्ट मिटिं खालामनाय जायो एजिकिउटिभ बियो बेयाव खुनु माबा पाब्लिक गैया खालि माबाल' दं आरोखि जोंनि वार्कार आरो लिडारफोरल' दा जोङो दा पार्टिखौ जोङो एसटि हिसाबै ट्राइबेल हिसाबै मारै स्ट्रं खालामनांगौ बेनि सोमोन्दै जोङो सावरायो बुजायो ओमफ्राय दा जोंनाव बहुद मर्चा दङ एसटि मर्चा एससि मर्चा अबिसि मर्चा टि मर्चा दा बेफोरखौ लाजोबनानै मोनफ्रोम आलादा आलादा हिसाबै जोंहा माबा दं आरोखि उइंस दङ दा जोङो एसटि मर्चानो दिनैहाय सेकेन्ड टाइम चिरां जिल्लानि एजिकिउटिभ मेल जादों दा बे मेलाव जोङो नुजाफैदों दा बेनो जों बुजायलांगोन मानो होनोबा दिनैसिमबो ट्राइबेलफ्रा बिजेपिखौ बिराद गाज्रि मोनो ट्राइबेल स्पेसियेलि बर'फ्रा जाख्ल'जोबनो नागिरबाय जाख्ल'बायनोथारो नङा होमबा दा बाथ्रायाथ' बिदि नङा दिनै मोजाङै गोथौयै सिन्था खालामोबा नोंथांमोना साननानै नाय गोदो आफ्टार इन्डिपेन्डेन्स 75 इयार्स दिल्लीयावबो नोङो सरकार दंमोन आसामाव सरकार दंमोन आसामावबो जोंनाव एमपिफोर गोबां दंमोन बे एमपि बिथांमोना ट्राइबेलफ्रा रावबो मन्थ्रि मोनामोन बरंसो ट्राइबेलल' नङा असमियाफोरखौबो दिल्लीयाव माबा मन्थ्रिखौनो होआमोन दिनैहाय खिन्थु जोंनि बे मानब गेदेर मदि फैनायनि लोगो लोगोनो बिथाङा ट्राइबेलफोरखौ दिनैहाय नर्थ इस्टनिफ्राय 3 मानसि केबिनेट मन्थ्रि होनाया गोरलै बाथ्रा नङा सिमाङावबो सानथाव बाथ्रा बे गोबां असमियाफोर दं बिथांमोना मोनाखै थेवबाबो बिथाङा ट्राइबेलफोरखौ दं सर्बानन्द सन'वाल दाङ'रिया बिथाङाबो ट्राइबेल किरण रिजिजु दाङ'रिया बेबो ट्राइबेल आरो रामेश्वर तेलि दाङ'रिया बेबो ट्राइबेल आरो दा भारतनि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बायद'खौबो दिनैहाय बिजेपि सरकारा ट्राइबेलखौनो होदों ट्राइबेल होननानै बुङोब्ला मा खालामो जोंखौबा सानसे समाव जोंखौ ओरैबायदि नासयोमोन गारि मटराव जोंजों गाखोफायामोन बामोनफ्रा जों न'आव थांना ओंखाम जायोबा सिथ्लाखौ सिबोमोन नङा होमबा बेबादि जाथिखौ दिनै बिजेपि सरकारा थिखांदों दा ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो बयबो लैहोर लैहोर बिजेपिआव हाबफैनाया दरखार दं आरो बेल' नङा मोनफ्रोमबो सुक्ति टि टाइम्स बर'फ्रा सुक्ति खालामबाय बे सुक्ति खालामनायनि मेन माबायानो जाहैबाय बिजेपि बाव खुनु सोरबा कंग्रेसआ खुनु बेलेग पार्टिया दिनैहाय नोङो बिएससिखौनो होन बिटिसिखौनो होन बिटिआरखौनो होन बे गासिबो बिजेपि सरकारनि दिनाव जानाय आं सानो निस्सय ट्राइबेलफोरखौ बिजेपि सरकारा बिराद अनो होननानै निस्सय अनमारोबो नोंथांमोनानो प्रुफ दंना आसाम बादिनिफ्राय नोङो आसामाव एमपिआ बर'ल' दंमोन नामा ट्राइबेलल' दंमोन नामा गोबां हारिनि दंमोन ना खिन्थु ट्राइबेलखौनो होजोब्बाय